गन्थामा सिखोमोननि मुगाजात नों मा लेवरा SL राव बिलाय सिथोफोर ये क्या बात करता है यार माने फाखना फुथुङाव खोमोन गैयाबानो सिखोमोन गैयाबानो मुगाजात जाहैदों। Hello guys, Fhal2 GerI नोंथांमोनखौ बरायना थाबाय। So guys, नोंथांमोनाथ' intro नुखाबाय, नुनानै एसे मिथिखाबाय, बुजिखाबाय जे मानि सोमोन्दै लादों। So guys, दाख्लै बावैनिफ्राय मोनसे भिडिअ बिराद भाइरेल जादों जेनेबा आफाखौ खोमोन थानाय जेनेबा ना बहुत भाइरेल जादों बियो। जे सासे सिख्लाया बुंदों जेनेबा आफाखौ जेनेबा सिदा जाबाथाय मा होनो हिनजावा आखल गोनां जायो होननानै आरोना। So बिनि सायावनो जोंना मादैया माबायदि रिएक्ट खालामदों नोंथांमोना intro नुखाबायनो आरो भिडिअ फुल नुबाथ' सेस जागोनसो मिननानो। So guys, आं दिनै भिडिअ बारा जेबो बुंनाय नङा, मानो होनबा जि बुंनांगौ जोंना मादैयानो रस्ट खालामखागोन नङा होमबा। So guys, गिबियावनो नोंथांमोना मादैनि भिडिअखौ नायदो। फैनानै नायनोला दा लांगाब देखायनि आं मा गन्थामा सिखोमोननि मुगाजात नों मा लेवरा SL राव बिलाय सिथोफोर मा नोम्फाराव मा इसिबां जाम्बा मानसिफोर दङ माने फाखना फुथुङाव खोमोन गैयाबानो सिखोमोन गैयाबानो मुगाजात जाहैदों। क्या बोला तूने माने बै नाम गैयैफोर सिङाव थाग्रा नानिनाबो गैया जाहैदों खोमोनानो मा बखा राव बाहायनाय जायो दे आरो मा गोनांथि दङ बेफोर बाथ्राफोरखौ बुङोहाय लाजिना लाजिया आं बानायामोन माने माखासे साथाम साब्रै मानसिफ्रा ओरैबायदि अधर्ज SMS खालामो इनबक्सआवहाय माने नोंनि फाखना फुथुङाव खोमोन गैया सिखोमोन गैयानो माने बिदि मानसिया मुगाजात जायो जाहैदों मुगाजात मानसिया डेन्जार जायो जाहैदों मा लेवरा राव बिलाय मा सिखोमोन बायदि राव बिलाय फैनानै नायनोला दा लांगाब देखायनि आं असय्यफोर खोबहाबनानै मुरु होनानै नाफाम गेसाव मोना होगोन आं नोंसोरखौहाय खुरलायदां जेंगाव होनलायगोन दंना गैया गाहायनि सिखोमोना लाजिनो रोङा साला असय्य एफा गुन्दा मानसि थायो नामा संसारावहाय मोनसे खोथा सोरनिबा गुबुन थायो सोरनिबा गेसें थायो मा नोम्फाराव बेलाय मा फाखना फुथुङाव खोमोन गैयालानो सिखोमोन गैयालानो गासैनावबो खोमोन गैया होननानै बुंनो हायो नामा बुरबकफोर नोंथांमोना नुखाबायनो जोंना मादैया मा बुंदों मादै डेन्जार रागा जोंखाबाय खिन्थु आरो जाय मानसिया बे खोथाखौ बुंदोंमोन जे फाखनाव खोमोन खेखेर जाया लोखिसारा जायो जेनेबा सिदा गैयिया मोजां जाया होनना बुंदोंमोन ना बे मानसिया जुदि बे भिडिअखौ नुदोंबा आं मानोबासो बुंबायलै होनना सानदों बे गोसोआव बुजिखौनो ये बड़ी अच्छी बात कही आप ओरैबायदि खाथा ग्रामारजों रायबायना मथ'थे खोनासंग्रायाबो मा बुङो जाबाय बे दा So guys, आं दिनै बारा जेबो बुङा नैबे भिडिअ आं जेनेबा मादैया मा बुंदोंमोन बे भिडिअखौनो खिथानो थाखाय बानायनाय जाबाय न। So guys, दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबसै। नोंथांमोना जुदि भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम मादैनि थाखाय मादैया मानोबा बिराद खाथा बुंबाय। So guys, आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। टाटा बाय बाय गुड नाइट।